खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। 24थि बड'लेण्ड डे बा बिटिसि गोरोबथा सानखौ मैयानि सानाव गाजा गोमजायै फालिनाय जादों। मिरु हिसाबै क'क्राझाराव फालिदों। क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव फालिदों। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार आरो साब डिभिजनाव फालिदों। जेरै चिरां जिल्लानि काजलगाव, बिजनी, तामुलपुर, क'क्राझारनि पर्बतजरा, गसाइगाव, बेनि अनगायैबो सालबारि, भेरगाव आरो अदालगुरि गुबुन गुबुन जायगायाव बेखौ फालिदों। बिटिसिनि बायजोआवबो BKWSC आरो UBPOआ जथायै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बिटिसि गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारिखौ जागायनायनि सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावदों। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावदों। हाबाफारियाव BPFनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे UPPLनि दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादों। जेरै खाम्फा बरगयारि, लरेन्स इस्लारि, राजु नार्जारि बिथांमोनखौबो नुनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारियाव क'क्राझाराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लादों। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव होनाय माखासे रादायफोर जेरै हानि पाट्टा होनाय, गरिब दुखुथियाफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय, हेन्डिकेपफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय, गागि नोगोरारिफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय आरो बेकार लाइमोनफोरनो 2 लाख रांनि चेक गथायनाय बेफोर हाबाखौ मावदों। लोगोसेनो बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय मोसाखावरि आरो दामग्रा देग्रा बिथांमोनखौबो बरायदों मैयानि सानाव। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगांनो बेफोर होनायखौ गासैखौबो फोजोबगोन होननानै फोरमायथियो। जायनाखि बिधान सभा बिसायख'थिया एप्रिलनिफ्रायनो जागोन, बेनिखायनो मडेल कड अफ कन्डाक्टआ मार्चनि गिबि सप्तानिफ्रायनो जानो हागौ। बेनिखायनो माखासे रादायफोर जेरै लाइमोनफोरनो 100 कोटि रां होनाय, हानि पाट्टा होनाय, गरिब दुखुथिया नखरनि सुबुंफोर, गागि नोगोरारिफोर, हेन्डिकेप बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनाय बेफोर गासैखौबो मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगांनो होनानै फोजोबगोन होननानै फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। बिटिसि गोरोबथा सान हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै BPFनि मिरु मावख' गायसननो थाखायबो अन्थाइ खाम्फानि फिटाखौ हास'यो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों BKWSCआ दाजादोंमोन। नाथाय BKWSCखौ मोननो हादोंबाबो BKWSCआ आबुङै दाजायाखैमोन। BKWSCआव दिनैसिमबो बियाब दानाय जायाखै, दिनैसिमबो बिसायख'थि खुंनाय जायाखै, सिमा थि खालामनाय जायाखैमोन आरो BKWSCनि अरायथा मावख'बो जायाखैमोन। थांनाय बावैसो सान सिगां बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा सिमेन्ट सापरियाव थांनानै BKWSCनि थाखाय मावख' दान होबोदोंमोन। बेखौ लानानैनो मैयानि सानाव रंजानायनि थासारि। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गुवाहाटी नोगोरमानि बेलतला सार्भे अजन्ता पदआव थानाय बड'लेण्ड भवनखौ बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावख' बानायनो थाखाय दान होबोदोंमोन। बेखौ लानानैनो मैयानि सानाव रंजानायनि थासारि। रायजो राजाफ्रा बमा गावनानै रंजादों। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद बायदि स्लगान होनानै रंजानायखौ फोरमायथिदों आरो गोजोननायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा। बिटिसिआव हाग्रामा महिलारिया बयनिख्रुइबो देरसिन मानसि। बे खोथाखौ बुंथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैया 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानमोन, जेराव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बिटिसि गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जादोंमोन। बेयावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लादों। आसामनि गिबि मन्थ्रिया बाहागो लाफैनायखौ लानानै हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन दि गेदेर मानसिया फैयोब्ला ओरैनो फैया, माबा मोनसे होलाङो। गेदेर मानसिया फैनानै माबा मोनसे मोजां खोथा बुंलाङो बा माबा मोनसे होलाङो होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि उनावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सिखारनानै बुंथियोदि बिटिसिआव हाग्रामा महिलारिया बयनिख्रुइबो देरसिन मानसि, आं बिथांनिख्रुइ देरसिन मानसि नङा। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रि हिसाबै आंहा बिबान दं। बेनिखायनो आं माखासे रादाय होलांगोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बे लेखायै बिथाङा रादाय होयोदि फैगौ 2-3 बोसोराव बिटिसिआव लामा दालां बानायनो थाखाय 1000 कोटि रां आरोबाव हरगोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। आंनियाबो बिसायख'थियाव रादाय होनाय दङ आरो हाग्रामा महिलारिनियाबो रादाय होनाय दङ। बेनि थाखाय लिस्टखौ हाग्रामा महिलारियाल' बानायनो हानाय नङा। बिसायख'थियाव आं होनाय रादायाबो बेयाव थानो नांगोन होननानै बुंथियो। आरो हाग्रामा महिलारि आरो हेमन्त बिश्व शर्मा जयैनो गोरोबनानै खामानिखौ मावगोन होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि BPFआ बिटिसिनि बेकार लाइमोनफोरनो 2 लाख रां होनो रादाय होदों, बेयो बिटिसि फान्डनिफ्राय थांगोन। नाथाय
नाथाय आसाम सोरखारनिफ्रायबो BTCआव थानाय 15,000 सुबुंफोर जायफोर उद्योग बा इन्डास्ट्रि फालांगि खालामनो आवगायगोन बिथांमोननो 2 लाख राङै होनाय जागोन बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय होननानै फोरमायथियो। बेनि थाखाय बेंकनि जेबो मर्टगेज नाङा, खालि हाग्रामा महिलारिया लिस्टखौ हरोब्लानो मोनगोन होननानै रादायखौ होयो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि गुबुन गुबुन जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस दं, बे लेखायैनो चेन्नाइआवबो बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनो थाखाय BTCआव रांखौ हरगोन होननानै फोरमायथियो। 69 नेशनेल स्कुल गेम्सआव उदालगुरि जिल्लानि बक्सिं गेलेगिरिनि जाफुंसारनाय। स्कुल गेम्स फेडारेशन अफ इन्डियानि दैदेननायाव खुंगा 69 नेशनेल स्कुल्स गेम 2025-26 नि 19 बोसोर सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि बक्सिं बादायलायनायखौ खुंनाय जादोंमोन। कर्नाटक रायजोनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव बेंगालुरु नोगोरनि सेन्ट क्लेरेट कलेजाव थांनाय 5 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 9 फेब्रुवारिसिमनि गेजेराव खुंनाय जादोंमोन, जेराव उदालगुरि जिल्लानि सासे बक्सिं गेलेगिरिया देरहासारनायखौ मोननो हादों। बे बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि 2 बक्सिं गेलेगिरिफ्रा सायख'जानानै आसामनि 19 सोद्रोमानि हानजायाव थिसनजानो हादोंमोन, जेराव आसामनि बे हानजाया बादायलायनायाव 2 ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों। उदालगुरि जिल्लानि लाइमोन हौवासा बक्सिं गेलेगिरि सन्दीप बसुमतारी बिथाङाबो 69 निफ्राय 75 किल'ग्राम गिलिर खथायाव ब्रन्जनि मेडेलखौ देरहासार जानो हादों। चिफ इलेक्टरेल अफिसारनिफ्राय प्रेस नट फोसावदों। स्पेसियेल रिभिजन SR 2026 नि सायाव बिथा खालामनानै फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय फाइनाल भटार लिस्टखौ फोसावदों। SR 2026 नि सायाव बिथा खालामनानै फाइनाल भटार लिस्टखौ फोसावनाय बायदिब्ला सिगांनि समाव अदेबानि ड्राफ्ट भटार लिस्टआ गासै 2,52,1,624 मोन। बेनि मादाव 1,25,25,72583 हौवा भटारमोन, 1,22,26,28,622 आइजो भटारमोन बा हिन्जाव भटारमोन आरो 379 थार्ड जेन्डारमोन। दा SRनि गोदान लिस्टनि बायदिब्ला गासै 2,49,58,139 भटार लिस्ट फोसावदों। बेनि मादाव 1,24,82,213 हौवा भटार आरो 1,24,75,583 हिन्जाव भटार आरो 343 थार्ड जेन्डार। सिगांनि रुजुनायाव दा 0.97% भटारआ खम जादों। सासे हिन्दु फालांगिरिखौ बांलादेशआव फिन बुथारनाय जाथाय। बांलादेशनि मायमेनसिं जिल्लायाव 62 बोसोर बैसोनि सुसेन चन्द्र सरकारखौ बुथारदों, जाय जिल्लायाव बावैसो सान सिगां गुबुन सासे हिन्दु सुबुं दिपु चन्द्र दासखौ बुथारनानै गोथाङैनो अर सावनाय जाथाय जादोंमोन। बे जिल्लायावनो फिन आरोबाव दा हिन्दु सुबुंखौ बुथारनाय जाथाय जाबावदों। दक्षिण कान्दा गामिनि थागिबि आरो सासे धोनि फालांगिरिमोन बिथाङा। भाइ इन्टारप्राइजनि मालिकमोन बा बिगोमामोन बिथाङा। मोनानि 10 रिंगासो समाव माखासे दुथांफोरा बाजारावनो गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों। बेनि उनाव दरजानि साथार सिङावनो दोननानै साथार मारिथेनानै दोनदों आरो लाख लाख रां लुथिनानै लानानै थांदों दुथांफोरा होनानैबो अजदखौ होयो नखरनि सोद्रोमाफोरा। दिनैनिफ्राय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा जागायजेनगोन। मैयानिफ्राय मेट्रिक आनजादाबो जागायजेनबाय। मैया 10 फेब्रुवारिमोन। मैयानिफ्रायनो मेट्रिक आनजादा जागायबाय आरो 27 फेब्रुवारिसिम जागोन। मेट्रिक आनजादाव गासै बे 2026 सोलोंथाइ बोसोराव 4,38,565 फरायसाफ्रा आनजादखौ होदों। बेनि मादाव 1,90,243 हौवा फरायसाफोर आरो 2,48,322 हिन्जावसा फरायसाफोर। गासै 1,046 आनजाद मिरुआव मेट्रिक आनजादा जादों आरो देग्लायनो गुबुन बोसोरफोरनिख्रुइ बयनिख्रुइबो बांसिन आनजाद मिरु जादों। आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा दिनैनिफ्राय जागोन, जेराव 3,30,744 फरायसाफ्रा आनजादखौ होगोन। बेनि मादाव आर्टसआव 2,47,865, साइन्सआव 61,568, कमार्सआव 19,806 आरो भकेसनेल कर्सआव 1,505। गासै 3,30,744 फरायसाफोरा हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादखौ होगोन। 821 आनजाद मिरुआव आनजादा जागोन आरो आनजादा 6 मार्चआव जोबहैगोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।